रेडी जागासिनो नामा बेरायनो? औ वेस्ट बेंगलाव फैनायनि नै खानायनि उनावहाय गामि बेरायनाय आरो फार्स्टआवहाय जोङो ओमफ्राय बेनि उनावहाय नायसाय मा खालामनाय जायो ना। दिनै गामि बेरायगोन बारा गोजानाव थाङा दिनै। औ बहा बेरायनाय नोंथ' आंखौथ' नोंसो गाइड खालामनाय ना। नोंसो मिथिगौ आंथ' जेबोखौनो सिनायला। जोंनि खाथि खाला जेसेबां गामिफोर दङ दा बेयाव बेरायनोसै। गामियाखौ नायदो माबायदि गामिया। दाथ' जोङो चन्द्रगावआवहाय दङ ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो मावहाय थांनाय जायो बेखौ नोंथांमोनखौ आङो भिडिअनि गेजेरजोंहाय फोरमायनाय जानाय ना मा होनो दे होमबालाय आङो ओंखारबोनोसै। औ हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ दायो आङो वेस्ट बेंगलावहाय दंफैयो आगै भाइगोदिप मोननाव। नै बिस्रानावहा दोङो आङो ओमफ्राय बिजानिफ्राय ओंखाम जानानै दुगैस्रां लोबस्रां दायो जोङो थांगोन मोनसे जायगायाव। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै और हम भी चलते हैं। वाव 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 और इन लोगों को देखो। आ जाओ मेरे भाई और कौन है मेरा दोस्त लोग जाएगा अभी। चलो मास्क गाननानै लानाय ना बिनि उनावहाय बेरायनाय थांसै दायो। नै आं नोंथांमोननो दिन्थिनोसै नैबेफोरनो जाहैबाय वेस्ट बेंगलनि बर'नि न' जेनेबा माखासे माहाजोनफोरनि न'आथ' बिल्डिं खिन्थु बिदिनो मिडल क्लास एसे लवार क्लास जेनेबा बिथांमोना हानि न' लुवा आरो बिदि थिंनि इन्जुर थानाय बेबायदि न' लुयो। एक्सुवेलि मोजाङानो न'आवबो लिरनो गयो माबो लिरनो गयोना जों हिनजाव मानसिफोरा जेनेबा हानि न'बाथ' न' लिरबाय थानांगौना नङाबा साफा नुथारा। हाबा जादों नै हाबा। वाव इतना बड़ा। हाँ वाव नै हाबाया बिदिनो जायोना। सब लोग शादी में जा रहे हैं। ये sos makan dah. Natal biye walau. Angkau जायगा लामायाव नुदों confuse जादों आरोना टपै गानदों ससमा गानदों मास्क लादों सब confuse माने सिनायनो गोनाङाबो confuse। पहचानने मत दो पहचानने से बहुत दिक्कत होता है। लामायाव थांनांगौ ना डिस्टार्ब जायो आरोना बेरायनाया। जों सहैनाय नङा ना। ओमफ्राय आं भिडिअखौ स्टार्ट जाब्लाबो दिनै बबे जायगायाव थांगोन बेनि नामखौनो खिथायाखैमोन। नैबे जायगायानो मोनफैबायानो होनजायो। नैबे जायगानि मुङानो जाबाय माराखाटा जायगा माने जोंनि बर'आवहाय दानलाय सुलाय। मानो थाखाय माराखाटा नाम दोन्दोंमोन आं बेखौबो सोंदोंमोन खिन्थु मिथियासै आरोना। सोरबाफोर जुदि वेस्ट बेंगलनि भिउवार्सफोरा मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय। आंथ' बिराद मोजां मोनदों नैबे जायगायावहाय फैनानै। टट'पारायावबो थांदोंमोन आङो। टट'पारानिख्रुइ आं बेखौ साबसिन मोनदों आरो बे माराखाटाखौ। स' नोंथांमोना नायलांबाय थादो बिराद इन्टारेस्टिं बुस्थुफोर नुनो मोनगोन बेयावहाय। दा नुनायावल'सो ओरैनो अन्थाइ दैफोरखौ नुगासिनो खिन्थु नायदो बेनि उनावसो मेन एक्सना जागोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। नै मोनफैबाय माराखाटा नामा मा जायगा होनो बेखौ? माराखाटा। माराखाटा में पहुंच गया हम लोग।
Hah? Gemsri. Gemsri? Gemsri Tapu. Gemsri Tapu. Gemsri Tapu sono माबा आंथ' मिथिला हो बराव जाएगा इसमें लेने से इसको मेरा टोपी क्या हो गया नहीं आं गियो इखायनो बाइकखौ बेयावनो दोनलांसिगोन आरो नाबाथाय इथिं लांनो गियो ना बेखायनो माराखाता मोनफैबाय नै दायो जोङो थांनोसै बोग्रिबो मोनजागोन नालाय बोग्रिया गोथाव जायोना गोखै जायोना मा जायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन दायो जोङो मास्कखौ खेवबाय मास्कखौ गाननाया जोंनिया बिराद मोजां जादों लामायाव बिराद बर' मानसिफोर दंना अब्लाबाबो सिनायबावबायसो आगैमोना स्कुटिनिया बेखायनो बेखौ गाननाया बिराद दरकार और ये चलो बोरिया आ जाओ अच्छे से पानी है पानी पर बिराद गुसु नामाथाय दैया नामा हमना नायलाय नादि मोना अरदोंना इथिंसो मोना बैजों दैनानै नायदो एसे दुगैनो लुगैबाय आङो नायलाय बहुत धार है क्या बिराद दाहार नामाथाय औ जोबोद दाहार अगर मैं गिर जाऊंगी तो वाह दिन का खुशबू बहुत ठंडा है ना एकदम ठंडा जोबोद गुसु वाह बहुत साफ है ना ये साफ है ये बिना प्यार क्यों रखो लांफागोन बोहैना जि स्रां स्रां नै दैया बैयाव नावखा गाखोजायो नै ओइयावहाय नावखा गाखोजायो आरो ओमफ्राय बेखौ सोंनो थांगोन र' जि अन्थाइफोर दङ नै इयावहा सानानै नैबे आगै सासेयाबो वेस्ट बेंगलनिनो मा नाम आगै खोन्थादो बाबुल नार्जिनारि नै जोंनि आसामावहा नार्जारि टाइटेल ओमफ्राय बेनो बेंगलावहाय नार्जिनारि ना ये दायो जोङो फट' उथिनोसै थुदा खिन्थु बिराद दुगैनो लुगैदोंमोन आं खिन्थु बिराद थान्दा ना गोलैथारसिगौमोन आं चलो चलो ओइ भिडिअ सिडिअ बानायले साला थैना थांबाथाय माखौबा भिडिअ बानायबावगोन दा चलो मैं हूँ कबीर सिंह माने आङो नैबे भिडिअखौ बै कबीर सिंहनि दालाय मोनसे साउन्ड गैया टेरारें रें टेरारें रें टेरारें रें रें होननाया बेनि थाखाय शुट खालामदोंमोन आरो बे मिउजिकखौ होबाथ' आंना कपिराइट फैगोन ना बेखायनो आं खुगाजोंनो होबाय आरो टेरारें रें टेरारें रें टेरारें रें रें Tanang aku roh. Kita jawabnya. Geraman deh. Besok apa ya di mana? Kolej.
नै आङो फेसबुकाव लाइभ होदोंमोन ना ओमफ्राय लाइभ होनायावहा आगैमोना वेस्ट बेंगलाव फैदों नाथ' मिथिदों खिन्थु वेस्ट बेंगल होनबाथ' बिराद गिदिर ना मिथिया खिन्थु लाइभ भिडिअ होनायावहाय मिथिबाय जे माराखाता दानलाय सुलाय होननाय जायगायाव दङ सोर माराखाता दोननाय मानो थाखाय माराखाता ना मिथियो सोरबा फैदो खाथि इथिं फैदो ब्रा गासिबो फैदो हिरो ना नोंसोरो वे नै आसाम र' आं आसामनि सिख्लाफोरखौ बुंनो वेस्ट बेंगलावबो बिराद साइज सेंग्राफोर दङ नोंसिना सेंग्रा सिख्लाखौ मा होनोमोनलाय सेंग्रा सिख्लाखौनो होनो ना औ नै बेसे हेन्डसाम आगैमोन वेस्ट बेंगलनि बै आगैमोना मानो फैयाखै फै बिदि फै गासिबो मानो लाजिनांगौ लाजिनाङा ना हाय बुंदो गासिबो हाय बड'लेण्ड औ वेस्ट बेंगलनि बर'फोर आगैमोना वेस्ट बेंगलनि बर'फोरजों औ ओमफ्राय टाइटेलफोरा मा माथो शुभम नार्जिनारि आङो औ ओमफ्राय देबाशिस ठाकुर ओमफ्राय अभिक इसरारि ओमफ्राय मिथिंगा नार्जारि बा मिथिंगा नार्जारि आङो मनज इसवारि ओमफ्राय अनिर्बान मोसाहारि ओमफ्राय बिश्व नार्जिनारि anyone else huh जैकलिन इसरारि जैकलिन wow जैकलिन फर्नांडेज sorry ओरैनोसो दं बिराद मोजां मोनबाय आगै नोंसोरखौ लोगो मोननानै थैंक यू औ सोरनोबा सिख्ला आसामनि सिख्ला नांगौबा बिनानै लागादो ना जाय सायख'नाया आंखौ कमेन्ट खालामहरसिगोन दे सोर जुनियर नोंसोरबो जुनियर सिख्ला मोननायले दे बाय बाय थैंक यू इमान अननाय होनायनि थाखाय वेस्ट बेंगलनिफ्राय थैंक यू सो माच थैंक यू बिसना बोग्रिया किन्तु तामाम दे जि गाहाय ना ओके लहरा के बरखा के खाएंगे बेल बैग्रि जानो बा फै उन्दु बैग्रि जानो बा वेस्ट बेंगलाव हाय फै माराखातायाव दानलाय सुलायाव फै माने आसुरि बियो इमान गाहाय फैदो नै नोंथांमोनाथ' नुखाबाय माबायसा बेंगलनि बोग्रिया आसरित माने जोंनियावबो दङ देसुन आसामावबो बिदि बैग्रि बागान बिदि गैया बायदि बिदि नङा आरोना सकियाव दङ बाक्सानि किन्तु बे वेस्ट बेंगलनि माराखाता होननाय जायगानि बैग्रि बागाना ओरैबायदि बरहिया माने इमान गाहाय इमान माने इमानबो नंबा इमान गाहाय बैग्रिया दाय देखायगोन आङो आरो बिराद गोथाव माखासे गोथाव नङैबो दङ देसुन माहाथ' गासिबो गोथाव जानो ना फैदो बिदिब्ला नायलाय जि गाहाय आरो नै बिथिं नायलाय उन्दुनानै जाजागोन दे उन्दुनानै गोजाननिफ्राय आदे आसुवादो आया मा खालि नायलाय उन्दु जाजागोन मिथिबायना आसरित माने आसरित आरो नायलाय वाव थैंक यू लै आगै भाइगदीप वाव र आरो देखायबावगोन दै एकदम बारे नै इखौ नायलाय सोरबा इमान गाहायाव इखौ उन्दुनानै जाजागोन ना जाजाया देलाय बुंलाय इदिहै हुगारनानै जानो र तामाम गोथाव नायनाय गोजाननिफ्राय लाहरलाय ये देखो गोजाननि लादोंब्रा ये देखो नाय हानिफ्राय हामना जाजागोन किन्तु सु दङ नालाय बिदि जाजानाय नङा आरो सुनासो जानांगोन ना ओरैबायदि गाहाय नुवाखै उन्दुनानैनो माने उन्दुलाय आरो जालाय उन्दुदो आरो जादो संख्रि बानलु लाबोदो थालिर बिलाइयाव खादो ओमफ्राय हुगारदो सुनो गोसोबा सुहैदो जोंफोराथ' मालाबा हुगारनानै जायो देसुन ओमफ्राय संख्रि बानलुखौ होदो तामाम गोथाव बरियाले ओमफ्राय बेनि बागानखौ लांबा जागोन ना जाया जागोन ना जाया फुलिखौ मोनसे लांबा जानाय नङा दां मानोना आं बे बोग्रिनि
मा होनो फुलिखौ लांनो गोसो जायो आरोना ओमफ्राय लांबाथाय जोंनियाव जाहैगोन ना जाहैया माने जाहैनाया बायदिनो मानोना बिराद मानसिफोरबो लांबाय आगोलावबो जायाखै मानोना बेयो मोनसेया बे बिराद गोदोनिफ्रायनो दंखायो बे जायगायाव मानोना बिदि गाहायावनो जानाय आरोना माने जोंनियाव लांबाथाय माने जोंनावबो गिदिर गिदिरा दंखायो मानोना बेयो जेनेबा जोंनि आसामाव दङ जेराव बेबायदि सेब दङ नाथाय बे जायगायाव बेबायदिनो थारमाने लामा ब्लेक जाहैगोन बुजियाब जानांगौ रायलायनायखौ माने बे जायगायावहाय बोग्रिया इदि गाहाय गाहायावनो थायो आरो माने गाहायानो जाखायो माने मानलानाय बायदि आरोना बिफाङा खिन्थु बे बिफांनि माबाखौ फुलिखौ जुदि जोंनियाव लांनानै गाहोयोब्ला माने बेयो गोजौसो जागोन आरोना ब्लेक जागोन थांगोन ना थाङा खालि बेयावल' थांगोन आरो इमान बरिया बरिया ना बिराद गोजान दंबावो नामा बिराद बुरजा दंबावो बेसेबां बिगाबा बहुत बुरजा थांबाय थाबा मोनबायानो थागोन जोबैनो दङ जोबै दं आरो दंबावो बेबायदिनो सेम दङ इमान गाहाय गाहायाव नुवाखै बरियाखा आबो मोनसे सेलफि लानि नोंखौलाय इउट्युबाव नुबाय बोरै सिरियालाव नुबाय दा लालाय एसे नायनो हागौ लाग्रो सानैया Thank you. आं मोनसे ओमफ्राय आब'मोना माबाजों थाफैदों चन्द्रगाव ना आब' नोंखौ मोनसे नोंखौ इउटुबाव नुबाय थायो बैग्रिखौ लांनो बिराद गोसो जाबाय आं खिन्थु जोंनियाव थांनाया नुवा वाव होनलाय नायनाय वाव नों जायाखै जाबाय खानानै लांसै आं जाय जाय जानो गोसो जोंहा न'आव फैबानो जाबाय बे बिराद गोथाव मोनसेया बे मोनसे बिफांनिनो केसा गोथाव जाजोबबाय नोंनि फानलु लाबोला बेनो थाखाय जाबाय माहा लांगोन दा प्लास्टिकआ बाइकआवसो दंमोन आंना पलिथिन नागिरनायसै मार्क्सआव थुनाय नङाना पकेट है ना फै खानानै लांसै औ दे बाय औ दे ओइ सोरबा पलिथिन लाबोदों सोरनावबा पलिथिनफोर मोनो नामा गोरलैफोरनाव हा पलिथिन रा लांनोसै नाय लांदो र फैनाय नैलै sama आब' बे मोनसेया नङा फैले वाव जोबजोब्बायानो नै बेफोरखौ सब लांजोब्बाय माने मानसिफोरा ओमफ्राय नैलै आयु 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 वाव सुआव थानायखाय खानो हायाखै बेयाव लांसैब्रा प्लास्टिक होने से अच्छा होता ना इसका ये तो बड़ा है देखो तो 2-3 जगह है जोंनि हालांनो आइ नै इथिंबो दङ फै नै यावबो दङ लगाते रहेगा खबर मिल गया ना देखो जों आं लाइभ होदोंमोन ना फेसबुकआव गासिबो मिथिजोब्बाय दा वेस्ट बेंगल जिमानखिनि खाथि खाथिनि मानसि दङ सब फैगासिनो आंखौ फट' लानो आं बोग्रि खानो मोनला आं बोग्रि लांफानो नागिरनाया बोग्रि मोनलांला बरिया नै वाव नै औ मा मोनगोन दा प्लास्टिकआ प्लास्टिक बिहु लाबोगौ बुंदों आं बुंदों लाबोनाय नामा लाबोनाय बुंदों आं जानाय नायबावनोसै मोनसे बिराद गोथाव नैबे गासैबो बोग्रि बागान साननानै नाय आं ड्रन थानायमोनबा देखायना होनो हागौमोन वाव वाव
गासैबो बोग्रि दंफां वाव हेलो आंटी वन टेम्पल लेना है हां श्योर आंटी दिनै गाबोननि गोलै लायो नै यावबो नायलाय ओमफ्राय मानो सावना होदो Apa bro? Aja. Ném bài bia. Bài. आंखौ माने एफा गोसो नुखो आंखौ नाने बोग्रिखौनो प्लास्टिकखौनो लाबोआसै इसोरो गारियावसो दोनबोबाय ओमफ्राय दाना आं माजों लांनो आयौ नायनाय बोरिया जोश तो है ना क्या गाना बनाते हैं जोश कैसे बनाते हैं नहीं नानिया Itu kia. Bung ba. Bang ya ne. Bên nung na lại. Iya. Video bạn này nữa nè. Bia cái plastic ini này làm nào nữa phải. Thank you so much agai. Thank you. Thank you. Thank you. Thank you. Mình xếp photo lấy nữa. Deh, langan apa? Đây langan apa? Nih. Itu boy. Bila mình xếp kurang lấy pun. Baik, ayo nih habgan. Betul. Oh, dosa dah. Kita terang ya. Deh, bagus langnya menmarsikan naik. Ya, begini normal, kalau bag semua. Deh, bar nih langnya menmarsikan plastik itu labu bay. Jika nu labu bay itu agak mana? Nah, isiro khana wak yang no, nah isiro langjana banana West Bengal ni bogri ko. Megana kakli lagi bodoh sih isiro salah. Beri benar. Nei बेखौहाय लांनाय जोङो मामानो जाहोयनो ओमफ्राय नै गासिबो बोग्रि दंफां नै बेसेबा गाहाय गाहाय दे आगै नै बे नै बोग्रिफोरा नै नजर भी पसंद नहीं Gak hanya haluannya. Ayah suah kintu tamam dinda. Suah kintu pira gosa. Nang tabai. Nang tanai. Ngan ya? Mau baca? Tamam tak ada plastiknya angkat sebenarnya. Misha. Này. Cái thằng nó xây mở nào bây giờ Bữa cái giờ này dậy thằng cái gì nè. Hello. Hello. Hai nào? Ang may satar na iya. Nei, loda dana. Sai star. Photo clip Photo clip ne. Okay. Tato dem ba नोंथांमोना आं photo clip जादों एसे. Nei. खोमसि जाजोबबाय. दा माला डिसेम्बराव. दाथ' जानुवारि ना. डिसेम्बर. माला फैनांगौ? बोग्रि जानोबा? बे डिसेम्बर महिनानि 25 থেকে गाहायाव 20 बिदिनो 20 फोराव आरो ना 20 फोरावहाय फैनाय बे थाजोमो बे समाव मोननायनिबो स्टार्टिं आरो थाबैनो मोननोबो बहाय नैबे बेगखौ बावगारलांदोंमोन जोङो खिन्थु बेंगलनि मानसिफ्रा गाज्रि नङा मबाइल गंसे दंमोन दंना गैया नायनो र' लाइफ प्रुफ चलियाव फैब्रा दङ नै मबाइलाबो दङ आरो फैसायाबो दङ नै मोजां बेंगलनि मानसिफ्रा एकदम मोजां दे मोजां ओमफ्राय नै बे आगै गासैबो आगैमोना जोंखौनो लोगो हमनो फैदोंमोन आरो बिराद मोजां मोनबाय लोगो मोननानै
आरो बै आगै हिन्जावसाफोरबो दंमोन आरो नै ओइलाय थाबायबोनानै फैगासिनो आं माने सानाखैमोन जे बिथांमोना फैगोन होननानै आं लाइभ होबायना लाइभ होनायाव माने बिसोर शक जाबायनो आरो हा जोंनि जायगायावसो दंफैयो बिदि होननानै ओमफ्राय दहाय जे आं देखायबोदोंमोन ना हाबा जानाया बे हाबा जानाया बेसेबांबा गोजानाव ओमफ्राय बेनिफ्रायबो फैदो आरोना बेदरखौ जास्लाबलायाखै आब' नोंखौ लोगो हमनो फैदो जालायबावो आरो नंगौना नङा मिथिला दिसुन आंबाथ' बे अमा बेदरखौ जायालासिनो फैथारालै जाखांनासो फैगोन आरोना खिन्थु बिसोरबा जाखांनानै फैमारदो ना जायालासिनो फैमारदो आंथ' मिथिला खिन्थु बिसोर बुंबाय नालाय बिलिभ खालामनानै लाबाय दिसुन स' थेंक इउ स' माच आगै बयनिसिमबो लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय आरो आसा खालामो जुदि थांनानै थायो अब्लाना नेक्स्ट टाइमावबो बिदिनो लोगो मोनगोन होननानै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ आरोथ' माला फैयो ना जाबाय